हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'आ जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा फंबाय बिनानाव मोना गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ आसाम पुलिसनि काट अफ एनालाइसिस भिडिअ नांगौ आरो बेनो जाबाय फिजिकल टेस्टखौ नायनानै आरो एग्जाम जानो गोनां हमना ला एग्जाम्पल जानुवारि फेब्रुवारियाव एग्जाम कन्डाक्ट खालामनाय चान्सआ दङ आरो रिजाल्ट होनोबा जों मिथिखागौ गभर्नमेन्टआ एनाउन्स खालामखादों जे 10 मेआव 2025 आव फाइनल लिस्टखौ मोनगोन होननानै स' बेखौनो जों नोजोर बोनानै आसाम पुलिसनि सायाव फंनैसो डिसकास खालामगोन जायनिखि नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनो दा बेखायनो नायलांबाय थादो भिडिअखौ आरो जायफ्रा बड'आ जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेल गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट मोननो हागोन दा जों फैबाय एसएलपीआरबीनि अफिशियल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो कमान्डोनि फिजिकल टेस्टआ जागायबायना दा बेयाव बेसेबां नाम्बार मोनदों नोंथांमोना कमेन्ट्स खालाम नाथाय बिनि काटअफआ जोबोद गोजौ थांगोन एग्जाम्पल 80 नि गेजेराव नोंथांमोना जुदि 75 70 हमना ला 75 एबा 76 बिदि दङबा मोजां नाम्बार आरो आं जास्ट एग्जाम्पलसो होदों नाथाय बिनि खमबो थांगोन एबा बाराबो थांगोन नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोना गासै 1,50,000 केन्डिडेट्सआ बारा दङ नैबे 164 पस्टआव आरो बेनिफ्राय जुदि नैबे साद'आ स्पर्ट्स केटेगरियाव गोग्लैयोबा रिजार्भेसना दंबावो आरो लोगोसे नैबे पस्टआव खमायबावगोन आरो स' बेखायनो काटअफआ बिनिया जोबोर हाई लेभेल जागोन दानि कमान्डो लेभेलाव आरो मोनसे बाथ्रा फार्स्टआवनो फोसावखाबाय 12,000 खाथियाव नेक्स्टआव गोदान भेकेन्सि फैगोन आसाम पुलिसाव इनक्लुडिं एसआइखौ लाफानानै अके आरो एसआइनि एग्जाम होनोबा जोंहा डिसेम्बर लास्ट उइकआव जानो हागौ नङाबा जानुवारियाव जानो हागौ आसाम पुलिस एसआइआ स' बे थांबाय देन फैबाय जोंहा एबी आरो लोगोसे यूबी कनस्टेबलाव आरो लोगोसे एपीआरआव ड्राइभार गोबां लानानै 6,000 नि खाथियाव दङमोन आरो एसआइखौ लाफानानै कमान्डोखौ लानानै दा बेनि रिलिया जागासिनो दङ एबा जोब्बाय देन बेनिफ्राय यूबी कनस्टेबलाव बे मोननै पस्टआव 3,945 भेकेन्सिया दंमोन नर्मेल हिसाबै नाथाय बेनिफ्राय एक्स एनडिबि रिजार्भेसना 2% दङमोन बेखौ जों मिथिखाबाय थ' बिथांमोननि काटअफआ एक्सट्रा थांगोन बेखौ जों मिथिखागौ मानो होनोबा बिथांमोना नर्मेलजों कम्पेयार खालामजाया दानिया फैबाय काटअफ स' बे काटअफखौ गोबांथार माने कमेन्ट्स खालामगासिनो दङ गोबां स्टुडेन्ट्सआनो भिडिअ बिदों आं टाइम होनो हायाखैमोन बेनि थाखायनो दिनैसो खालामनो मोनबाय आरो लोगोसे नेक्स्ट लेभेलाव फैबाय थागोन दा मोनसे बाथ्रा नेक्स्ट लेभेलाव नेक्स्ट भिडिअ फैगोन बेनो जाबाय गुगल फर्म अके स' बे गुगल फर्मआव ओरैबायदि अपसन मोनगोन जे नोंथाङा बेसेबां नाम्बार मोनदों बेखौ भट खालामनांगोन आरो अके नेक्स्ट लेभेलाव अब्लानो एकुरेसि काटअफआ फैगोन आरो जास्ट हेरफेर जागोन एसेनि पइन्टआ बाट गासिबो मोजां डाटाया सफैगोन नोंथांमोना जेब्ला भट खालामो दा नेक्स्ट भिडिअ बेखौ आं नोंथांमोनजों लाना फैगोन दा ओरैनो जों कभार खालामगोन अके जास्ट जोङो एनालाइसिस खालामगोन कभार खालामगोन बेनो जाबाय जोंनिया 40 दङमोन ना बे जाबाय यूबी पस्टआव बा जिखुनु जाया एपीआरअ लेभेलाव अब्ला बेसेबां थांथावगौ दा जोङो एसटी हिसाबै डिसकास खालामथ'वाबाव जेनेरेल हिसाबै डिसकास खालामगोन जुदि जेनेरेलाव जोङो थांनो हायोबा 33 बेनिफ्राय नैबे 34 आव दङबा नोंथांमोना आनरिजार्भआव थांनाय चान्सआ दङ थ' बेनिफ्राय एसटीआ एसे खम थांखायो आरो एसे माने गोरोबलायो हेरफेर जायो बिदा फंबाय एसे जायो बाट नोंथांमोना बेखिनियाव दङबा मोजां एग्जाम थाखाय रेडि जानाया जोबोर मोजां दा बेखौ जों लाथ'बाय नार्भास थानाङा जायफ्रा खम मोनदों बाट आं बेयाव अभारअलसो लादों अके एसटीजों खोथा गैयाबाव जायखिजाया कास्टखौ लादों स' बेनिफ्राय जोंनि एबी पस्टआव नोंथांमोना जोंहा दंमोन ना पस्टआ हमना ला गोबांथार दंमोन जानांगौ आरो टटेल मार्क्सआ जोंहा 60 दङमोन अके 60 दङमोन देन बिनि गेजेराव जुदि जोङो 53 आरो लोगोसे 54 मोनदोंबा जों आनरिजार्भआव नैबे इउआरआव जोङो सेफ जनाव दङ नाथाय मोनसे बाथ्रा दानिया फैबाय एसटीएससिनि खोथाया स' एसटीएससिया जेरावनोखि पस्टआ खम जुदि एसटी पस्टआ बे जिल्लायाव खमबा जास्ट एग्जाम्पल धेमाजियाव एसटीआ खम दंबा बेयाव थांलाय बे काटअफआ गोजौ थिग बेबादिनो दरंआव जुदि एसटी पस्टआ जुदि बारा दङ नाथाय केन्डिडेटआ खमबा स' बेयाव काटअफआ गाहाय थांलायबाय आरो देन बिटिसि होनाय लोगो लोगो काटअफआ गोजौ थांनाय चान्सआ थायो आरो मानो होनोबा एसटी मेजरिटि दङना बेखायनो काटअफआ एसे गोजौ थाङो आरो स' बेनिफ्राय मोनसे फैबावबाय पइन्टआ जाबाय ग्राउन्डनि सायाव बे ग्राउन्डआ जेब्ला बै समाव नोंथांमोना खारदोंमोन ना बेयाव माने गोबांथार माने फिल्डआ गाज्रि जादोंमोन स' बेयाव मोननै डिस्ट्रिक्ट एबा मोनथामजों मोनसे रिलिज जादोंमोन अब्ला बोथोरा जुदि गाज्रि बा फिल्डआ गाज्रि मोनबा बेयाव बांसिन काटअफ माने मोनाखैमोन बेखायनो स' बे जिल्लानि काटअफआ खम थांगोन आरो मोनसे बाथ्राबाव मोनसे ग्राउन्ड दङ बेयाव जोबोर मोजां बोथोराव खारनो मोन्दों अब्ला गासैबो टाइमिंआव हाबदों अब्ला एक्सेलेन्टबो मोन्दों जानांगौ अब्ला बेयाव माने डिस्ट्रिक्टआ मोननै मोनथामजों दङबा बैफोर डिस्ट्रिक्टआव काटअफआ गोजौ थांगोन आरो दा बेखायनो काटअफआ जेब्लायबो सेम जाया अके जास्ट जों बेयाव एनालाइसिस खालामदों अके जास्ट जों एनालाइसिस खालामदों नोंथांमोननि थाखाय नेक्स्ट भिडिअ फैगोन नोंथांमोना बेयाव मोनगोन नेक्स्ट लेभेलाव आरो अके दा बेखौ जों मिन्थिबाय दा बेखायनो सबसे बेस्ट अपसना मा गुगल फर्म खालामगोन आं नोंथांमोना बे गुगल फर्मआव नोंथांमोना मा साबमिट खालामबानो जाबाय अब्लानो एकुरेसि डाटाया सफैगोन बेसेबां क्वालिफाइड जादों दा सिन्था दाजा नोंथांमोना जायखिजाया
नोंथांमोना एग्जाम थाखाय रेडि जाबाय था काटअफखौ नेनाङा एग्जामा फैथारगौ बारा गोबाव गैला जानुवारि एबा फेब्रुवारियाव एग्जाम जानाय चान्सआ दङ आरो बिनिफ्राय नोंथांमोननि रिजाल्टआ 10 मे अके 10 मे 2025 आव नोंथांमोना मोनगोन आरो नेक्स्ट लेभेलाव 5,000 5,000 नि खाथियाव नोंथांमोना पस्टआ फैबावगोन आसाम पुलिसाव स' बेखायनो जायफ्रा देग्लाय थालाङो टेनसन दाजा गोदान रिलि नोंथांमोना चान्स मोनगोन आसाम पुलिसनि आन्डाराव दा बेनो आसाम पुलिसनि थाखाय लेटेस्ट आपडेट